लिडारशिप गैयैनि थाखायनो बे अबस्था जानानै थानो गोनां जादों आं बेखौ सानो। बिटिआर सान्थि चक्ति जानायनि उनाव एक्सन डिबिफोरनि खौसेखौ प्रमद बर'आ बंग खालायदों। डिआर नाब्ला सारा साफ्रोमबो रिटायार लानाय, डिसार्ज लानाय, सोरबाया गुलि नांजानानै जोबथेसालियाव जोबजानानै गावनि न'आवनो जिरायनानै थानाय साफ्रोमबो सिनियर जुनियर एक्सन डिबिफोरनि खौसेथि प्रग्रामखौ बंग खालायनानै होग्रा इउ पिपल पार्टी आरो प्रमद बर'। बेनिफ्राय बैसागो बोथोरब्लाबो जोङो सान्थि थानोनो गोसो गैयि सुखुयि बेबायदि मोनसे अबस्था जानानै दं। एक्सन डिबिफोरनि मोखांखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा नुयोबा गाबा मोखां जागोन। लोगो हमनानै सावरायोबा नोंथांमोना दुखु मोनगोन। बे बाथ्राखौ सोर बुंदों? मैखोमै बिबान लानानै एनडिएफबि आफादाव खामानि मावबोदों आरो लोगोसे एनएलएफबि आफादाव मैखोम बिबान लानानै मावबोनाय बे गेदेरमानि मुङानो जाहैबाय मिस्टार बख'। जायहा सानै दङ बिसोरनि मोखांखौ नुबानोसो गाबगोन। नोंसोर मिनिनो हानाय नङा, खुसि नुनाय नङा नोंसोर बिसोरखौ। मावख्रुबनानै जायो, रानथाब खुन्थाबो मावख्रुबनानै दङ दायो। गैला मानसियानो थैबाय, गैला मानसियानो थैबाय। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय। बि बख' सारा रंजालि बैसागु गोदान बोसोर समाव एक्सन डिबिफोरनि दुखु नांथावना बाथ्राखौ गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायदों, एक्सन डिबिफोरनि गेजेराव फोरमायहरदों। बेसेबां दुखु नांथावना। आरो गेदेरमा रायजो राजाफ्रा खोनानानै मा सानखो? थांनाय प्रमद बर'नि खुंथायाव, इउ पिपल पार्टीनि खुंथायाव जाय साफा सानै एक्सन डिबिफ्रा दंमोन, लोगोसे प्रमद बर'जों दंमोन, इउ पिपल पार्टीजों दंमोन, बिथांमोनखौ फंसेबो बुंनो हायामोन। प्रमद बर'नि खुंथायाव थानाय समाव, इउ पिपल पार्टीनि खुंथायाव थानाय समाव बर' हारिया आलादा स्टेट मोनखाबाय आरो एक्सन डिबिफोरनि जेंनाया मावफुंजाजोब्बाय। बेबायदि साफा सानै एक्सन डिबिफ्रा साननानै लायोमोन। रावखौबो फंसेबो बुंनो हायामोन। नाथाय सोरबा कंग्रेस, सोरबा बिजेपि, सोरबा इउ पिपल, सोरबा बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोआव सोरबाफोर एक्सन डिबिफ्रा थानो हानाय अधिकार दं। रावखौबो बादा होनो हानाय, नोंथाङा बै पार्टियाव दाथां, नोंथाङा नैबे पार्टियाव था, रावखौबो बुंनो हानाय अधिकार गैया। गावनि अधिकार। नाथाय साफा सानै एक्सन डिबिफ्रा प्रमद बर'नि खुंथायाव, इउ पिपल पार्टीनि खुंथायाव जाय एक्सन डिबिफ्रा साफा सानै दंमोन, बिथांमोनखौ फंसेबो बुंनो हायामोन। बिथांमोना साननानै लायोमोन एक्सन डिबिफोरनि जेंनाया मावफुंजाजोब्बाय, बिटिआर सान्थि चक्तिया बर'फोरनि आलादा स्टेट बेबायदि साननानै लायोमोन। नाथाय जोंहा बुंनो हानाय अधिकार गैया। बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै बुंनो हानांगोन। सोरबा एक्सन डिबिनि जेंनाखौ बुंनो हानाय अधिकार थानांगोन। सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जेंनाखौ जों बुंनो हानाय अधिकार थानांगोन। सोरबा एक्सपिएलटिनि जेंनाखौ जों बुंनो हानाय अधिकार थानांगोन। बर' हारिनि मोनफ्रोमबो समाजनि खामानि मावग्रा, अबेबा जानाय अबेबा जायै, मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि बुंनो हानाय अधिकार थानांगोन। बर' बिमानि थैजों जोनोम जानाय हिसाबै बुंनो हानाय मोन्थाया थाथारनांगोन। नाथाय प्रमद बर'नि खुंथायाव, इउ पिपल पार्टीनि खुंथायाव जाय एक्सन डिबिफ्रा साफा सानै फंसेबो बाथ्रा बुंजायामोन। पार्टियाव थानाय, सोरबा इउ पिपल पार्टियाव थानाय, सोरबा बिपिएफआव थानाय, सोरबा कंग्रेस, सोरबा बिजेपि, बयहाबो अधिकार दं। नाथाय फंफा फंनै बाथ्राखौनो बिथांमोना बुंजायामोन। ओरैबायदि हिल्लार। मेन उद्देश्यआनो जाहैबाय बैसागो बोथोरब्लाबो दिनै बोरै असान्तियाव दं, माबायदि असान्ति जानानै थानो गोनां जादों, आं नोंथांमोननो फोरमायनो होननानै आं बे लाइफआव फैनाय जादों। मानोना जों मोनसे समाव संग्रामाव दङमोन। संग्रामाव थानानै संग्रामा फोजोबजाबायबो, सुक्तिबो खालामबाय। 2020 मायथाइनि 27आवहा सुक्तिबो खालामजाबाय। खिन्थु आं मैया दाखालि सानथाम सानब्रैनिफ्राय ओरैबायदि असान्तियाव थानो गोनां जादों। 14 बोसोरनि उनाव ओरैबायदि असान्ति जानानै
जानो गोनां जादों। मानोना थांनाय जों संग्रामाव थानाय समाव आफाद हिसाबैनो जोङो गोबां बिथिङाव खामानि मावबोबाय। मा मावदों मा मावाखै बेखौथ' बुंनो गोनां गैबाय थाया, बयबो मिथिगौ, रायजो राजाबो मिथिगौ। खिन्थु जों साननाय बायदियै जों दिनै जि सुक्तिखौ खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव जोंनियाव बै आफादाव मावबोनाय जिफोर केस, बेफोरो दिनै आखबार जोंनियाव गोलैफैबाय थानायखौ जों नुनो मोनदों। इन्डिभिजुवेलि सोरबा सासे, सानै, साथाम बेबायदि केसाव जाबसिन जानाया जोंनि थाखाय बिराद दुखुनांथावना जानानै दङ। दिनै आंनाव फैबाय, गाबोन सोरनावबा फैगोन, समफोर सोरनावबा फैबाय, बेबायदियैनो दिनै फैबायानो थादों। दा बेखाय दुखु मोनदों, मानो बिदि जाखो। एक्सुवेलि बेखौ जों माबायदिहै फोजोबनाया मोजांमोन, बे साननो गोनां मोनसे माबा जानानै दं। दा गोदानै बेबायदि जुदि आरो हेरेसमेन्ट मोनबाय थायोब्ला, बेक्तिगत हिसाबै जों सिभिल लाइफ जाबाय, अभारग्राउन्डआव फैबाय, जोङो मानो बेबायदि हेरेसमेन्ट मोनबाय थानो गोनां जादों। बेक्तिगत भाबै आं स्पेसियेलि दाख्लै बावैनिफ्राय बैसागो बोथोरब्लाबो जोङो सान्ति थानोनो गोसो गैयि, सुखुयि बेबायदि मोनसे अबस्था जानानै दं। मावनायाथ' मावबोबाय, जाबाबो जायाबाबो संग्राम खालामबोबाय। खिन्थु साधारन जों केडार्सफोरा ओरैबायदि बेबायदि अबस्थायाव जुदि थानाङोब्ला, लिडारफ्रा मोजां अबस्थायाव थानानै जोङो जुदि बेबायदि अबस्थायाव थानाङोब्ला जोंनि थाखाय दुखुनांथावनासिन जेबो गैया। आरो बेफोर जाहोनफोरानो जाबाय जों गावजों गाव लिडारशिप गैयिनि थाखायनो बे अबस्था जानानै थानो गोनां जादों, आं बेखौ सानो। मोनथाम मोनब्रै आफादा गावफ्लेलांबाय, गावफ्लेनायनि उनावहा जोंनि गेजेराव बेबा बेखौ नायनो हाला, बेबा बेखौ नायनो मोजां मोनला, बे थासारिया जोंनि गेजेराव सोमजिबाय। दा बेखाय जों साधारन केडार्सफोरा दिनै हारासमेन्टखौ मोननो गोनां जादों। गतिके आं लिडारफोरखौ खावलायदों, जाहाथे जों नोंथांमोननिनो साफा साफा केडार्समोन, साफा साफा मावथिमोन, दायो एकद जानानै सान्ति सुक्ति जाखांनानै जों बिदि हेरेसमेन्ट मोनबा जों बोरैहाय, बबे लामाजों जों माबायदिहाय अबस्थायै जों थांनानै थानो हागोन। ओरैनो गैखाया। आंजों लोगोसे साथाम जों साथामनि मुङा दिनै फैदों। जोङो बेबायदि खालामजायोब्ला बेसेबां दुखुनांथावना। आंखौथ' बारहो, जायफोर सानै दोङो बिसोरो मावथाबनानै एकदमबारे जाथिनि मावबोबाय, मावनानै दायो न'आव फैबाय, अभारग्राउन्डआव न'आवनो गोगोमै मावना जानायनि मोनसे परिबेसखौ बिथांमोना लादों। रानथाब खुनथाब सान्दुं अखा नेवसिनानै बिसोरो खामानि मावनानै गावनि जिबन जापन खुंलांनायनि मोनसे बेबस्था लादों। दिनै जुदि बेबायदि मानसिया
बेबायदि अबस्थायाव गोलैनांगौब्ला संग्राम खालामनायावथ' खालामबोबाय टटेलि लाइफखौ नस्थ' खालामबोखाबाय सोरबा 20 बोसोर सोरबा 19 बोसोर सोरबा 27 बोसोर सोरबा 23 बोसोर सोरबा 30 बोसोर सोरबा 40 बोसोर लाइफआथ' सेस जाबोखाबाय दा दिनै अभारग्राउन्डआव फैनायनि उनाव बयबो मोजां मोनसे थासारियाव मोजां मोनसे परिबेसखौ लानानै गावबा गाव न'खराव संसार जानायनि मोनसे सिमांखौ सुजुनानै गावनि न'खर परियाल बानायनानै थांना थालांनायनि मोनसे सिमां लादों बे सिमाङाबो जुदि जाफुङाब्ला बे सिमांखौ लानायावबो जुदि जों हारासमेन्टखौ जुदि मोननो गोनांब्ला अब्ला जों बबे अबस्थाजों माबायदि सोलिनानै थानाया मोजां दुखु नांदों बेबायदि जानाङामोन जोंनि केसफोरा जोबनांगौमोन लिडारफोरनियाल' जोबना थानाय लिडारफोराल' मोजां अबस्थायाव थानाय बिदि जानाङामोन ओरैबायदि माने गावनि केडार्सफोरनियाव गासिबो मोजां जा गाज्रि जा सोरबा नायनो बानाय मोजां मोननाय बिदि खोथा गैया मोजां मोनसे न'खर संसार जालांनायनि परिबेसखौ बयनोबो होनांगौमोन जोबोरैनो दुखु नांथावना जानानै थाबाय गोलाव समनिफ्राय जों बुजिबोबाय थादों मोनथिबोबाय थादों मोनदांबोबाय थादों आं गुबुनखौ रावखौबो नाथ्रोदनानै सोरखौबा रागा जोंनानै बुंनो साना मेनलि जोंनि एनडिएफबिनि लिडारफ्रा बेखौ एकदमबारे रुल लानांगौमोन रुल लानानै खामानि मावनांगौमोन किन्तु बेखौ जों नुनो मोनासै जोंनियाव फैदों दायो दा बे गुबुननियावबो फैगोन बेखाय जेबो जुदि इनिशिएटिभ गैयाब्ला जेबो जुदि लिडारफ्रा सानाब्ला जोंलाय सोरनि थाखायथो संग्राम खालामनायमोन नोंथांमोननि बिथोनावनो नोंथांमोननि बुंनायावनो नोंथांमोननि कामानावनो जों मावबोदोंमोन संग्रामखौ जोङो नोंथांमोनजों खिथु खिथु आगानजों आगान होफानानै जोङो आवगायफादोंमोन नाथाय दिनै बे अबस्थाखौ जों जुदि जोङो दानि बेफोरबायदि बे अबस्थायाव जोङो बेफोरबायदि केस फैजाबाय थायोब्ला जों बोरै सोलिनांगौ जोंहाबोथ' मोनफा मोनफा सिमां दङ ना जोंबो थांना थानायनि मोनसे जोंहाबो मिजिं दङ सुक्ति खालामना जों पार्सनेलि मा मोनदों मा मोनाखै मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो जों जेबो सानलाथ' किन्तु जोंनि केसफोरा जोबनांगौमोन जों साफा साफा न'खराव संसार जानानै बिसि फिसा खुंलांनो हानांगौमोन दिनैनि बे बेलायाव बुंनो गोनां बुंनो हानाय बयहाबो राइट्स दं सोरनिबा न'आव गाबथाबनानै जों बुंनो हानाय जोंहा राइट्स दं जिहेतु नोंथांमोननि जों लोगोसे जोङो आगानजों आगान होफानानै साधारन केडार्स जानानै जों खामानि मावबोबाय बेवहाय जोंहा बुंनो राइट्स दं जों जिहेतु मेन्टेलि टर्चार मोनदों जों जिहेतु जोंनि खर'आव मोनफा मोनफा बजाय जानानै दङ जों बेबायदि केसजोंनो जुदि जुजिबाय थानांगौब्ला केसजोंनो जोङो थाबाय थानो गोनां जायोब्ला जों मा जागोन लिडारफोरा सिन्था खालामनांगौमोन बुजिनांगौमोन इमान डिप्रेसनाव दोननाङामोन मानसिफोरखौ जायहा सानै दङ बिसोरनि मोखांखौ नुबा नोंसोर गाबगोन नोंसोर मिनिनो हानाय नङा खुसि नुनाय नङा नोंसोर बिसोरखौ
मावख्रुबनानै जायो, रानथाब फुनथाबै मावख्रुबनानै दङ दायो। आं बे नङा जे सोजानो गिदों, बे नङा। थांनांगौब्ला थांगोन, जेलावबाबो थांगोन। आं जेलाव थाहैनायखौबो गियाखै, खिन्थु इयुनाव सोरहाबाबाबो बेबायदि माबाया प्रब्लेमा फैगोन, आं बेखौ लानानैसो बुंदों। जिफोरबायदि केसखौ दिनै जों जाबसिन जादों, जोबनो गैयै दुखुआ जोंनाव दा जानानै दं। बेखाय सिन्था खालामदो लिडारफ्रा। आं डिटेल्स खोथाखौ दा बुंथ'ला, डिटेल्सखौ आङो फोरमायथ'ला, मानोना गाबोन जों एटेन्ड जानांगौ। आं बेखौसो फोरमायदों रायजो राजानाव। जोङो हारिनि थाखायनो बहुत बोसोर संग्राम खालामबोबाय, गैयाबाबो 23 बोसोरखौ जों संग्राम खालामबोबाय। पार्सनेलि जों गतिके जों रावनिबो थाखाय नाङाखैमोन, हारिनि थाखायनो नांदोंमोन। आरो बिथांमोना जि आइडिय'लजि प्रिन्सिपाल, बिथां एनडिपिनि लिडारफोरनि जि आइडिय'लजि प्रिन्सिपाल, बेजों लोगोसेनो जों आगानजों आगान होनानै सासे केडार्स महरै जोङो बिथांमोनजों मावफाबोदोंमोन। दिनै नाथाय पार्सनेलि सो जाहैजोब्बाय गासैबो। न' डाउट एकर्डआव मा जादों मा जायाखै आं बेखौ बुंनो थाङाखैमोन, खिन्थु एकर्डनि गेजेरजों मा दङमोन, बेखौ जोंहा मा मावनांगौमोन, बेखौ मावना लानाया जोंनि एनडिपिनि लिडारफोरनि थाखाय अत्यन्त प्रयजनमोन आरो मावथारनांगौ गोनां मोनसे खामानिमोन। जों कर्टखौ जों डिनाय खालामनो हाया, कर्टखौ जों नासयनो हाया, इण्डियाननि ल'खौ जों नासयनो हाया। इण्डियाननि नों हाजार बाब्राबाबो ल'आ ल'आनोसै, बेयाव नोंबो गवा आंबो गवा रावबो गवा। बेखाय बेफोरखौ मावनांगौनि, बेफोरखौ गोथौयै सिन्था खालामखानांगौनि बयबो एनडिपि लिडारफ्रा बिबान दङ। मोनथाम मोनब्रै गावनानै थाबाय, दा गावजों गाव नायलायनो हाया, गावजों गाव मोखांजों मोखां नायनानै खोथा रायलायनो हाया। जोंनाव बे मोनसे साननाय सिन्था धारणाफोरानो जों बायदि केडार्सखौ बिराद अलखदाव लाबोदों। दिनै आंहा जादों 14 बोसोरनि उनाव जोंहा मोनसे केस फैदों। थांबाय बायदों बिनि न' माबा मोनसे राहा मोनगोन नामा, मा खालामनाया मोजां जागोन, माखासे सुबुरुनथाइखौ लानो थाखाय। खिन्थु जों मोजां सुबुरुनथाइखौ मोनाखै बायदिखौनो जों बुंनांगोन। मिनियो सोरबा एनडिपि लिडारफ्रा, केसालाय केसानोसै, बेखौथ' थांनांगोन। खिन्थु बिनि सिङावबो जे, बिनि आन्दोआवबो जे मा थाखोमानानै दं। बि बख' सारा एक्स-एनडिपिफोरखौ खौसे इउनिटि जानो थाखाय खावलायदों। बे जोबोद बाख्नायथाव। अबे समनिफ्राय एक्स-एनडिपिफ्रा गावजों गाव नायलायनो हायै, सोरनिबा बेमार जानानै थानाय 100 थाखा 50 थाखा 10 थाखा 20 थाखा हरलायनो बानाय, बेबायदि अबे समनिफ्राय जाखो? गावनि लोगोखौ ओंखाम दौनाय, गावनि लोगोखौ थुखैनाय, एखे लोगो थाबोनानै बेबायदि एक्स-एनडिपिफ्रा गावजों गाव अनलायदोंमोन। नाथाय प्रमद बर'नि खुंथायाव, इउपिपिएल पार्टिनि खुंथायाव एक्स-एनडिपिफोरनि अनलायनाय, एक्स-एनडिपिफोरनि खौसेखौ थुख्रा थुख्रा खालायना होनाय दायनिगिरिया प्रमद बर', दायनिगिरिया इउपिपिएल पार्टि।
बांलादेश हाजो, भुटान हाजो, म्यानमार हाजो, नागालेण्ड हाजो, गार' हिल्स हाजो, गुबुन गुबुन हाग्रा बंग्रायाव एक्सन जिबिफ्रा सोरनिबा बेमार जानानै थानाय, सोरबा बेमार जानानै थानाय समाव सोरनिबा जिखौ सोरबाया सुनानै होनाय, सोरबाया ओंखाम बायदि सिफ्लेनानै दौना होनाय, सोरखौबा आबदाल लानाय, बेबायदि एक्सन जिबिफोरनि गेजेराव खौसे दंमोन। बिटिआर सान्थि सुक्ति जानायनि उनाव आरो बिटिआर सान्थि सुक्ति जायैनि सिगां सोरबाया आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै गुलि नांजानानै गावनि न'आव जिरायनानै थानाय, बिटिआर सान्थि सुक्ति जायैनि सिगां रिटायार लानाय, डिसार्ज लानाय, गुलि नांजानानै गावनि न'आव जिरायनानै थानाय, बेबायदि एक्सन जिबिफोरखौ रावखौबो सिनायाखै। बे सिनायलायनो हायै, गावजों गाव सिनियर जुनियर सिनायलायनो हायै, बेबायदि सिनायलायनो हायै आखुखौ सोर बानायनाय? प्रमद बर' आरो इउपिपिएल पार्टी संबिजित बायदि गनायनानै खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव समायखिरा लादों। बे जोबोद बाख्नायथाव। जों प्रमद बर'खौ मावनो हाया होननानै बुङाखै। प्रमद बर'नि पावारा बिटिसिनि जौगानाय, आसामनि जौगानाय मावनो हाया होननानै जों बुङाखै। प्रमद बर'आ मावनो हाया, बिटिसिनि जौगानाय मावनो हाया, आसामनि जौगानाय खामानि मावनो हाया बुङाखै। मावनो हानाय पावार दं, लाबोनो हानाय पावार दं। बिटिसिनि जौगानाय, आसामनि जौगानाय प्रमद बर'नाव दिनैनि समायखिरा लानाय बे पावारा जथेस्थ' पावार। नाथाय प्रमद बर'नि सिनियर आसामनिफ्राय जायफोर आसामाव बेसेबां जौगानाय लाबोनो हाखो, बिटिसिआव बेसेबां जौगानाय लाबोनो हाखो, जों बेखौसो नाहरनांगोन। प्रमद बर'आ बिटिसिनि जौगानाय, एक्सन जिबिफोरनि जेंना, बिटिआर सान्थि सुक्तिनि खामानि मावनो हानाय प्रमद बर'आ लाबोथारगोन होननानै नों आंहा बुंनो हानाय दं नामा? लोगोसे मैयानि समाव बावखुंग्रि हाजो गाखोनो थांग्रा गेदेरमा रायजो राजा साफ्रोमबो समायना रमायना बर'नि जारिमिन गोनां बावखुंग्रि हाजो थिखिनियाव जायफोर गाखोखांनायनि उनाव सोरबाया ओंखारबोफिननायाव आखाइ दुलुनाय, आथिं बायनाय, आखाइ बायनाय, सोरबाया हाजो गोजौआव गाखोखांनायनि उनाव माबा मोनसे एक्सिडेन्ट जानाय, जों बेबायदि जोङो खोनायो। नाथाय बेसेबां सैथो? जायफोर बावखुंग्रि फेस्टिभेल खुंग्रा, जायफोर हाजो गाखोनो बाहागो लाग्रा, खेला दुला गेलेनो बाहागो लाग्रा बिथांमोनासो स्पष्ट बुंनो रोंगोन। जोंनि खोनानो मोननाय मथे बोसोरफ्रामबो बेबायदि एक्सिडेन्ट जायो होननानै जों खोनानो मोनो। मानो होनोबा बिथांमोना गावनि खोनानो मोननाय आरो बर' हारिनि गेजेराव जारिमिन गोनां बावखुंग्रि हाजोआव बर'फोरनि गेजेराव मोनफ्रोमबो थांखि बिथांखिया हाजो थिखिनियाव गाखोफुंनो हायोबानो साननायफ्रा जाफुङो, गावनि बेमार सेमारा हामो होननानै बर' हारिनि गेजेराव गनायनानै लायो। बे बाथ्राखौ बयबो गनायनानै जायफ्रा गावनि न'आवनो बोसोर बोसोर जानानै थानाय बेमारि, जायफ्रा हार्टनि बेमार गोनां, जायफ्रा प्रेसार गोनां, जायफ्रा जबरदस्ति हाजो गोजौ गाखोयो, बिथांमोना फैफिननायाव बिथांमोना जोबोद गावनि देहानि थाखाय खस्थ' मोनो। बिथांमोना अबेयाव गानांगौ, अबेयाव हमथानांगौ, माबोरै ओंखारनांगौ, बिथांमोना बेबायदिनिफ्राय फेल जायो, बेबायदियावनो एक्सिडेन्ट जायो। बिनि थाखायनो जाय बावखुंग्रि फेस्टिभेल खुंग्रा बिथांमोना स्ट्रंलि गेजेर गेजेर सोरबाफोर गालिननानै गोलैयोबा हमथाग्रा आरो मेडिकेलनि सुबिदा आरो जायफ्रा हाजो थिखिनियाव गाखोनो हाया बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोनखौ बाहागो लानो होनाङा, बेबायदि बावखुंग्रि फेस्टिभेल खुंग्राफ्रा स्ट्रंलि नेम निथि खालामनानै लानांगौ। बर'नि जारिमिन गोनां बावखुंग्रि हाजो थिखिनियाव गाखोनो हायोबानो गावनि बेमारा हामो, गावनि साननाया जाफुङो, जोंनि बर' हारिनि आबै आबौमोननि दिननिफ्रायनो गनायनानै लायो। बे बाथ्राखौ खोनानानै जायफ्रा प्रेसार गोनां, जायफ्रा हार्टनि बेमार गोनां, गुबुन गुबुन बेमार गोनांफ्रा जबरदस्ति हाजो गाखोयो, गाखोखांनायनि उनाव ओंखारबोनायाव खस्थ' मोनो, बिथांमोनखौ जाहाथे बावखुंग्रि फेस्टिभेल खुंग्राफ्रा बेबायदि बाहागो लानो बिथांमोनखौ होआबा जाहाथे माखासे एक्सिडेन्टफ्रा, बोसोरफ्रामबो जानाय एक्सिडेन्टफ्रा बिनि गोजानाव थानो हागौ। गावनि देहायाव प्रेसार दं, गावनि देहायाव हार्टनि बेमार दं, गावनि देहायाव मैखोमै बेमार दं, बेबायदि मानसिफ्रा हाजो थिखिनियाव गाखोनो हाया।